जन्माष्टमी केक बानायदों लोगोफोर सारि गाननांगौ दिनै सारि गाननानै फै बयबो होनदों ओंखायनो सारि गानलायबाय नै हेलो लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव आरोबाव खनसे बरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना गालांदो आंनि चेनेलखौ दिनै जन्माष्टमीनि बयनिसिमबो हेपि जन्माष्टमी दिनै आङो फुङावनो नै दुगैयै लोबै रेडि जानानै आंनि फिसा मन्दिराव फुजा होखांबाय दिनै जन्माष्टमी नालाय मन्दिरावबो थांनांगौ दा मन्दिरावबो माने एसे तैयार खालामनो फै होननानै बुंदोंमोन नालाय दा खयथायाव लेंहरो थांनांगौ ओमफ्राय दा जन्माष्टमीनि मोनसे केकबो अर्डार फैदों आंना बे केकखौबो बानायनांगौ नालाय ओंखायनो आङो दिनै फुङावनो माबार देलायखानानै फुजा होनानै लाखाबाय दा बेलासियावबा कि हजोंहाय लेंहरोबा आङो फुजाबो होनो मोना जानो हागौ नालाय ओंखायनो आङो दानो फुङावनो होनानै लाखाबाय आरो दिनै मामियाबो साइज नायगासिनो गस्ला गाननानै बार्थडेबो दङ जन्माष्टमीबो आरो बार्थडेबो दङ सासे लोगोनि दा बार्थडेयाव थांनांगौ नालाय माखौ गाननो माखौ मानो जानानै नै देलायगासिनो मामिया नै मेहेन्दिबो एसे फुननानै लादों मैया मोनायाव जन्माष्टमीनि एसेनो देलायदों दा माबार केक बानायनानै लाग्रोनोसै आङो माने केकआथ' स्पन्जखौ बानायनानै लाग्रोनांगौ नालाय बे स्पन्जआ गुसु जानांगौ टाइम लायो ओमफ्राय आइसिं खालामनो मोनो माबार बानायनानै दोननानै ओंखाम संगौमानि गुसु खालामनानै आइसिं खालामनांसिगोनलाय आङो दा बेखौ दा आङो माबार ओंखाम ओंख्रि संनानै जाखां लोंखांनै केकखौबो बानायबाय जाहांहां जाबाय जोबथारनोसै लास्ट आइसिं खालामगासिनो दङ डिजाइन फाइनेलि नै लोगोफोर दासो हाथारबाय आङो केकखौ माबायदि नुखो नै लोगोफोर जन्माष्टमी केक हेपि बार्थडे कानहाजि सिफुङाबो नै आंना माखासे हाबलांबाय गुदुङा दंबामोन डिं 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 माबायदि नुखो लोगोफोर आंनि केक डिजाइनखौ नै जन्माष्टमीनि केक दा मोनायाव हानांगौ 12टायाव अर्डारसो दे खिन्थु आंनि नङा आं बानायनानैसो हरगोन मोजां नुदोंना नुवाखै मोजां मोनदोंबा मोजां मोनदों होननानै कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर आङो एसे गोसोआ मोजां मोनसिनबावनायनि माबायदि नुखो नै लोगोफोर बांद्राय ओरैबो खालामजाला बोरैबा थल्ल' गबाथाय आयै आं गाबखागोनसो एथ' खस्थ' बानायखानानै दा आङो दुगैखांबाय देलायनानै मन्दिराव थांनोसै मन्दिर प्रग्राम दं नालाय जन्माष्टमीनि दा मोनानि 9टा जाबाय 10टानिफ्रायनो जागोन प्रग्रामाबो फाइनेलि नै लोगोफोर आङो दा देलायखांबाय मन्दिराव थांनोसै जन्माष्टमीनि हरनि 12टासो जायो नालाय मोनायावसो प्रग्रामा 10टायाव थांनांगौमोन एसे लेट जाबाय खिन्थु 10:15 जाबाय दा देलायबाय नै लेट जाबाय सारि गाननांगौ दिनै सारि गाननानै फै बयबो होनदों ओंखायनो सारि गानलायबाय नै सारि गाननानै माबायदि नुखो नै लोगोफोर सारि गाननानै माबायदि नुखो थांनोसै दा थांगासिनो नै लोगोफोर मन्दिराव थाबायलांगासिनो नै सासेयाबो आसोला मिस्टारा मबाइलाव बेस्थ' सौथुबा गलायहां फिसाजोआ थांग्रोबावबाय नेनो हाला जोंखौ दहायनो थांग्रोबाय न' खाथिनिजों थांगासिनो दा थाबायलांगासिनो नाहर ओरै मेसेज लिरनायासो आं जाथारदों नै थांग्रोनोसै लोगोफोर बिदिब्ला दा मन्दिराव बेसेबां शेयार खालामनो हायो एसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो नाजानोसै बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो मोनथारसै लोगोफोर नै दामनाय खोनाहांबाय एसे खाथि मोनफैहांथारबाय मन्दिरखौ जा मोजां साजायखाबाय लोगोफोर नै जों जोंब्लावनो आंनि फुलखौ गायनो बायदि मोननानै दंलै जा मोजां समायदों औ गायजायो बिराद मोजां बारदोंना बैयाव दाथ' बेनो जोब मोजां साजायबायहाय मोजां साजायबाय नै
फाइनेलि मन्दिर मोनफैबाय नै लोगोफोर सोर जन्माष्टमी मोनानि 12टा बारबाय लोगोफोर नै भगवान श्री कृष्णआबो जोनोम जाखांबाय जुलायाव मोजां साजायनानै दोनबाय ओमफ्राय नै बयबो जुला जुलायनो होंगो दोंगो जाबाय टाइमाबो बिराद जाबाय नालाय बयबो सिगां जुलायनो लुबैयो लाइन थानो होनबाबो जाला बयबो सिगां जुलायनानै न'आव थांग्रोनो लुबैबाय नै बेबायदि साजायनानै दोनबाय खानहाजिखौ जुलायाव सीधे अब घर टाइमाबो जाखाबाय मोनानि 1टा 15 जाबाय मन्दिर प्रग्रामाबो जोबस्रांजोब्बाय दा जोङो न' फारसे थांगासिनो चलो न' मोननोसै लोगोफोर दा नै जोब्बाय प्रग्राम जोबनानै फैफिनबाय जोङो बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय नै प्रसादबो मोनबोबाय